người thằng này sao mua giùm vậy ăn nè hai đàn này 코프르기야? 코프르기야네. 잠깐. 다 카메라 내 코네 그냥 이렇게 사오래. 마 차 카메라 이렇게 사오. 하고. đầu đầu xíu cái bay nè sau cái gì nè mà leo trong nó trong này thả nó thả 네, 부서고 학항수 모양을 갔으면
बिबारखौ चेन्ज खालामबावबायलै दाना थाखा लेखाया बेयाव बावदों थाखा लेखा पासबुकफ्रा माहाजोन जानायनि खेबनानै लांनानै नाम्बारखौ मोनबा बेयाव होग्राफ्रा लायदों फिसबट ना मिसबट ओइ लगायबाय आं माबा दं बै फिसबट बिराद थाव जायो ओमफ्रायो बनाबो गोरा गोरा जाबायना गय फाथै हानबाय फाथैखौ हानबाय गया दंखायो माथो माथो बिबारानो दंखायो मा बिबार नांगौ जुखानायब्रा खाथियावखा Udah pas nih ya, Cik. Las. Hasta
ओंखाम गोरलै बायनानै सोंलाय सोरना फन गाबदों आफानिया आंनि गिटारसो हरदों ए माथो बाबा मा होनोमोनलाय माथो थफ्ला फिरायो माब्ला फिरायो हा आफा मिथिनांगौ ना बिदि रायलायबाय थायो माथो थफ्ला फिरायो माब्ला फिरायो माथो थफ्ला फिरायो माब्ला फिरायगोन माब्ला जागोन फरहिटास फार्स्ट जागोन आंथ' न'आव माबानि माबाया लानायखौ मा मैखुन जानांगौ ने बांद्राय फुयो जाबाय थाबा